भिडिअ'आबो गुदि गैया बिजौ गैया जाद्रायबाय थेवब्लाबो एसे नायसाबलांदो मोजांबाबो गाज्रिबाबो ओरैनो जाबा दाजा बानायनायसो नालाय थांनायखौबोथ' लानाय जायासै ओरैनो गोसोखांब्रलाबायनासो लानाय फैदों बैग्रि फिथाइयानो गैथारालै नै बैग्रि जाग्राफ्रा फिसाथार बैग्रिनि बिराद फिसा बेखौ जानाय नायनोसै आरो ना माबायदि जायो जानाय नायनोसै आरो ना माबायदि गोथाव नंगौना बैग्रि सिखाव होयो बैग्रि सिखाव बैग्रि सिखाव जोङो मा जाहानि बैग्रिखौ खाव बिफां दंलाबायो ना इसोरनाव बै फिथाइयानो गैथारला इयावबो ओइथ' ओइ लामानि सेनखो हासु हाबबाय नामा बैग्रि बागानानोथ' फिसा फिसा दंसोलाबायो माथिबा माथिबा फिथाइयानो गैथारालै थाइथामसोल'सो इयाव बैग्रियाबो माबा फिथाइया बेलेग बेलेगसो मोनसेल' जाद नङा आरोना बैग्रिया एन्जरबो दङ ए मा मावफैदो ओइ एन्जर साफैदों नामा एन्जर बैग्रिखौनो अफ्लेजोबदों बैग्रि बेगरखौ माबायदि खालामनो अफ्लेलायना जादों गोथांथार 10टा खांना लांसै दे जानाय लायलायनोसै आरोना बेखौबो माबायदि बैग्रिया रोसि अभारथार एखेबारे बुरजाथार गोखैबो आरो रोसिबो दंसो आरो बैग्रियानो लागाव औ बेलेगाव थोरलायदो साखिनायनोसै अबे मोजांसिन बेखौ दा जाहैनांगोन ना जों लांनानै ओरैनोथ' फैदो फै होमबा बारिया गिदिरथारलै इसाना फान्थावबो गयबो बायदिसिना दंलाबायोलै इसानि बारियाव थाङाखै समफ्रें बिफांबो दंलाबायथारो एखेबारे समफ्रें जानाय बोथोराव मोनजालाबायगोन आरो नै लाफा आरो नै अलकबि मा जानो मा मानो टेनसनानो गैया ओरै आरो बेसर दं एसे ओरै फै आरो नै रा सामब्राम बिलाइ बापरे बा नै साबायलाबायगासिनो आङो बहानिफ्राय फैखो आबौआ दे होमबा ओरैजाय थांनो र' बैग्रि नागिरगासिनो जोङो मोननायाथ' मोनदों माने गोथावखौ नागिरदों अबे फांसेना गोथाव नै फख्रिया बेयाव ना गिदिर गिदिर थायो आरो ना दा थांलायनोसै बै फारसेजों गाहायावनो दंलाबायथारो एखेबारे बैग्रिया एखेबारे दंलाबायो बेखौबो जानाय नायनोसै माबायदि आयदा हाबबाय से हाबबाय नै से आइया मारै जाखो गबाय सुवा हाबजालायसो लांबायलै फायलायदो ओरैजाय फांब्रै जाबाय साखिनाया गोथाव बैग्रियालाय प्रबाल जांख्रि बेयावबो दं आरोना बैग्रिया बेयाव फांनै दं इजों माबा जाबाय दहाय फांब्रै जाखांबाय इजों फांद' जाबाय बे फांसेबाव बेजों फांस्नि जासिगोन 7था बिफां दिनै साखिनोसै आरो बैग्रि बेलेग बेलेग गोजा बैग्रियाबो एखे नङा ओइ आरो ओइथिंजाय दंबोयोनो फांनै फाग्लासो बैग्रियानो बैग्रि नै बे जाबाय जोंनि दैमा आरोना जोंनि बारिथिंजाय जायो बियो ओरैजाय टेन्ट हाउसनि जि लामदों आरोना सुना होनानै बैग्रियानो गोथांथार जानाय नायलायनोसै आरोना बेखौबो गोथांबाबो माबायदि आरोना एसे गोथांखा गोथांबाबो गोदै एसे गोफाफा दङ आरोना जोंना बैग्रि दोंग्राया गयनि दना सोबाव आरोना जोंना प्रबाला जांख्रि आंदो
ইউটিউবে দিম বলে কইছ না মই नै जांख्रिसै प्रबाला बाय जांख्रिनाया खनफै आब'आ थांलायनोसै दे जांख्रिखांबाय आरोना दसे खननोसै बे थाइसे थाइनै थाइथाम मायाव सिरिखोलै फुरानाफोरबो दंसोगारो ना सिनायनो हाला सिगांनि सिरिखानायफोरा मिक्स जाजोब्बाय सिनायोना एख' जाया सिरि खोन्दाबाबो जानांगौलै दाख्लैसो सिरनाय बियो बाव जागायावनो सिरना दं बारा जायाखै नांबावगौ होआखै मानसिया साब्रै गोजों सासे दान्दा लाना फैबाय नै ना किंकर जेदा जांख्रिबाय लागाव जांख्रिना हो गोथां सिरिथारदों ना जोंना प्रबाला गाखोबाय आरोना जांख्रिसिगोन एबार होना हो एसे लागाव गया सिरिबाय माथो ओइ खन्द्रनि गोथाव खोनालै किंकरासो जादोंमोन दानि साफा मोनसाबबाय आरोना दुनायखंखौ लाना फै खाले दुनायखं लेखायाव जल्दि ओइ मा बारजुमना हो बारजुम लाबग्रो साइ नोङो खनगासिनो दंना सिरनायफोरा गोमोनद्रायफोरा बारा थिग नङालै बांद्राय लेबे टेबेखौ खना दै खद जाया जानो बोग्रि खनायाव माबा नै लेंगाखा माबा मा होनो बेखौ लेवार होनोना लुवार होनोफा नोंसोरबा नै लुवार दं हेलौ मिस्टार थांफ्लांदोलै खुगाया माबा लेंगाखा होननानै लांजानो ना खोनालै प्लास्टिक नांगोन प्लास्टिक नोङो कालियाजोंसो गाखोखादोंना जागोन दे दा जाथ'बाय आरोना बेखिनिखौनो जाहैग्रोनोसै बांद्राय बुरजाबाबो हाथायफोरा खैलायलाङोना गोलैजोब्बायसै नै प्लास्टिक लाबोनांगोन हा नोंसा बाजिनाव प्लास्टिक लाना फै खालि थुनजा लाफा थुनजा नोंसानाव गैयाबालाय माथो डिस्टार्ब जासिगोन ना लांनो माथो प्लास्टिकआ सर दा इयाव जिरायबाय आरो बार थान्दा नांदोनो ओइ मा ना गाग्रा बुंलाबायदों नोङो ना फाननो फैदोंना बोग्रि लाबोदों नोङो माथो बे संगालि गेजेरसो थुनजायानो बिबार बारबा खद जाबावगोन नालै मटरबो दंलाबावोसोमोन नै मोनफा सो एसेल'थार थुनजायानो मादैया सरदों लागाव देन्जार सोबाय प्लास्टिकआव फिजन नुलायलासैना ओइ लादो सोरबा लानो सोर दाब्लिं गाखोदों बास्केट दं माथो थांथ'सिगोन आरोना भिडिअखौ मोजां लाजोबनाय जायासै थेवब्लाबो नायलांसाबदों आरोना बाहागिमोन दसे ओरैनो थांसिगोन आरोना दा नै साइकेलजों थांनायसै आरोना कालियारा साथोना सालायनो मा खेंख्राख्रा जालायलांदों जागाफोरानो लामायानो औवा गोजा मोदायबो दंनायालाय बेयाव खिन्थु नुफेराखै आरोना मानसिफोरा नुफेरनायफोरा होनदों मोदाय दं होननानै लामाफोरानो बोरैबा हन्था हन्थि जाय जेरै हागौ जा ना मा होनो होजा बोग्रियानो खमथार बानलु संख्रि लाना माबा इले बानलु संख्रि माबाखाबाय आंबो सुलाय नेम गैयालै खामफ्लायाव जिरायनोबाय आरोना उफाय गैया लावना हो खालि मालाय बासिनानै जाबाय थागोन बेफोरनो थांबाय माथो मानसि बानलु इखिनिल' जागोन आरो बारा जाया सेंग्रा मानसिबा बारा जाजायालै
लागाव दैया माथो इसे इसेल'थार गयोलै बारा मोजां सुलै नायालै लेथ्रायै जाबासो थाब देरोनो मानसिफोरा आरो गोबाव जोरोनो मोजां मोजां जानायफोरा थाब थाब थैयोनो आंबो ओरैनो सुसाबनोसै आरोना जाबाबो जायाबाबो एसे ओरैनो हानि माबा सानि थुलाया खारबानो जाबाय आरोना साखिबायानो जोंना नै प्रबाला थिगैनो ना एनार्जिया खमायो सामब्राम गुफुर जाबा जाबाय ओंखायनो नै बेहाय दा बाथोना बानलु आरो संख्रि ओमफ्राय धुन्दिया रानबाय भागो रानबाय दा सासे फैबावगोन होनदो एसे दोनबाय आरोना मस्लाखौ एसे मस्लाखौनो होनबाय आं दा आरामखौ खालामदो दे प्रबालाथ' दानिया आरामखौ खालामखांबाय होना हो बोरै टेस्टिया साबसाब आरोना जानो बारा गोखैबो गैया खैरोम दैरोमबो गैया आदसा बाहागिमोन बाहाय जाग्रोना लानोसै आरोना बेगर सेगर गारा इयो ग्लब ग्लब मन'यो बेगराना गाराबा जाया बेगर ओमफ्राय प्रबालाबो गारदो बेगर किंकराबो गारदों आपेलालाय उनावसो गारदों नै इयो आपेला रोङा नै अरिजिनाल रायख' इयो बेगर सेगर गारा बेगर गारनाय सबाव गैया होननानै जा नोंनो जा बि माबा बिफां खिलिनो उदैयाव जाम्बा गैला नै प्रसादा प्रबालाबो गैलानो कालिया जाजोबाखैनो नै आपेलाबो जोब्बायानो मथा मथि किंकराबो एसे दंबायो ओमफ्राय नै बेखौ जाथ'ला आरोना बांद्राय लेबे थेबेद्रायथार ओमफ्राय गोथाव जाया आरोना बांद्राय लेबे थेबे ओंखायनो बेखौ जाथ'ला आरोना बेखौ जानांगोन जा आदसा बाहागिमोन बोरै जाखो भिडिअफोराथ' बारा मोजां जायासै माने बानायनो गोसो गैयामोन नालाय ओरैनो गोसोखांब्रलाबायना बानायनाय ओंखायनो जाबा दाजा नायसाबदो आरोना भिडिअथ' बानायनो इदि रोंखाया नालाय एक्सपिरियेन्सबो गैखाया थेवब्लाबो नायसाबलांदो आरो चेनेलफोरखौबो एसे साबसक्राइब होनो साबाक्राइब होनो खालामदो आरो लाइक होदो शेयार खालामदो कमेन्टफोर हरदो जाबाबो जायाबाबो एसे ओरैनो